नै नोंथांमोनहा सोङोना आइया मानो सिन्दुर थुवा होननानै नै जाग्राया बेखिनियानो पेटिस दं बेयावहाय ओमफ्रायहाय नै लालमहन ओमफ्राय दा नै बिसोर नै बेयाव दङ गासै आरो लाबोबावनो नागिरदों दा लोगोफोरा बुरजा फैथारगोन जाहैदों ओमफ्राय दा नै बे प्लेटआवनो होनोसै प्लेट सामस बेयावनो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा बेलासि सम नै ओमफ्रायहाय दहाय फुंनिफ्रायनो आङो लानो सानदोंमोन खिन्थु सोलाबासै आरोना मिलायासै माने फिसालाजोंनो बिराद बेस्थ' जानानै दंमोन दिनै सानडे नालाय सानडेआव माने दिनै सानसे मोनो नालाय बेखायनो बियो हगारनो नागिरा आरोना दा बिदिनो थाबाय थानांगौ जायो ओरैबायदि माने सिथाब लुनानै थायो ओरैबायदि सिथाब लुनानै थायो माने दसेखौनो आङो दुगैनोबो मानोबो ओरैबायदि गाबलायलायनानैसो हगार हरनाय जायो आरोना दा बेबायदिनो खेलें खेसेनि जुनैनो आङो माने भिडिअखौनो लानो हानाय जायासै दहाय फुंनिफ्रायनो दहाय फुङाव माने दिनै एसे मोनसे फिसा माबा दं आरोना प्रग्राम माने फिसा सेलिब्रेसन दा बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामलांनो सानदों दा होमबा दा नायलांबाय थाबानो जाबाय जा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै ओमफ्राय दिनै माने बियानैनि बार्थडे नालाय दा बेखौनो आङो नोंथांमोनजों फिसा शेयार खालामनो सानदों दा लोगोफोरनाव थाङो नालाय बियो लोगोफोरनाव जायो नालाय बेखायनो लोगोफोरखौबो गावनि लोगोफोरखौ जा एसेहाय माने एसे एनै जाहोनसै होननानै सानदों आरोना माने गावनि लोगोफोरावबो थाङो नालाय उसुबिदा जायो बेहाबो माने लोगोफोरनाव जाहैनानै गाव जाहोफिनाबा दा बेखायनो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामलांसै आङो होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दाथ' नै फिसा ओरैनो रेडि खालामखाबाय दाबो जाजोबाखै दा केक लायनो थांदों आंनि बाजैखौनो खालामनो होदों नालाय ओमफ्राय दा नै दहायबो फुङावनो दहाय 8टा ना 9टासोआवनो जयग' होखांबाय माने बिदि बार्थडे सार्थडे माबा मोनसे जायोबानो जोंहा जयग'खौ होखायो आरोना जोंनि ब्रह्म धर्म मथे जोंहा जोंनि धर्मजों सोलिनानैहाय जयग'खौ होनाय जायो आरोना दा जयग' होखांबाय दहाय फुङावनो दा बे दहायनिफ्रायनो आङो सानदोंमोन जे नोंथांमोनजों शेयार खालामगोन होननानै दा बेखौ खालामनो हायाखिसै ओमफ्राय दा बेलासियावनो जा एसे हायो बेखौनो शेयार खालामलांसै होननानै सानबाय आरोना आङो दा नायनोसै जाखिनि हायो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दा नै माबायदि खालामनो नागिरदों नायदो नै बेनो जाहैबाय फिसानो जोंनि फिसा सेलेब्रेसन दा बेयावहाय केक दोनगोन नै बेयाव केक दोनगोन ओमफ्राय नै बेलुना खादोंमोन बेलुनाहाय दहाय सिफ्रुला जोब्बाय सासेया फिसालायाहाय ओमफ्राय नै दा बेखिनि हाग'बाय आरोना बेयावनो दा एसे मोनाब्लि जासिगोन आरो दा बेलासिबायबो नै दाबो एसे सान्दुङा दंबावो बेलासिबायबो नै बेजों एसे रेडि खालामबाय बेयावहाय जिरायहोनो नै सिख्लाफोरबो दंसोगारो जोंनाव आयौ हाय दे होनद' हाय होनद' दे औ नों मानो फैदोंमोनलाय दे नों मानो फैदों बेयावहाय खिथाना आं केक जानो फैदों होनलाय औ सोरनि केकमोनलाय दिनै केक नै सेंग्राफोरबो दंसोगारो औ नै ना लोगो दासो फैदों मावफु नै ओरैजों सिख्लाफोर नैबे मोनसे माबा जाबाय ब्लुबेरिनि दे सिङाव थादो बेयाव थादो बाबुखौ बामफा बाबुखौ बे डिस्टार्ब खालामगोनदां दे खाथियाव थादो दे जेन्टसा दे टु इउ होनसै दे मा टु इउ होनसै औ टु इउ औ दे हेपि बार्थडे टु इउ होनदो गगा मोनदोंलै औ जानोसै हा
kami urun alai alai unai badi jagrafra kami urunai ni biji jarai deng na awas aro bahalai bongkar ke ro rijeng bijing nuwa kaarbwlaibai बेयाव फैदोंमोन नै साप्राकाटायावहाय नर्मदायावहाय नै बेहा बेजोंनो गोलोमफ्रुजोब्बाय दसेनो मोनबाय आरो जाबाय हामा हामा औ हामा हामा tuh orang situ tuh golegin deh aste थाबाय दे नै दा हस्पिटालाव फैदोंमोन जोङो नर्मदा हस्पिटालाव एसे नैबे बिदिनो गुजुनाया बारा जादों नालाय बेखायनो ओरैनोथ' लोङोबालाय न'आव बानायनाय मुलिखौबो हामोमोन खिन्थु नै दा एसे थाब हामहोनांगौ जाहैबाय बिजिबो लानांगौ दङ 1.5 बोसोरनिखौनो दाबो लायाखै बेखायनो थाब हामहोनानै दा गुलुगाल गुजुबाय थायोबा बिजिखौ लाजानो नङाना बेखायनो बेखौ थाब हामहोनो थाखायनो नै डक्टरनाव लाबोनाय जाबाय आरो दा नै दसेनो मोनबायबो जोङो फैनाय लोगो लोगो ओमफ्राय थांफिननाय जासिगोन आरोना ओमफ्राय आङो मैयाहाय भिडिअखौ एन्ड खालामनो मोनाखैमोन नालाय बेखायनो दा भिडिअखौ आङो सोफानाय जाबाय मैयानि भिडिअखौनो होग्रोनाय जाबाय ओमफ्राय दा नै बेयावनो आङो एन्ड खालामनो हायाखै मैया एसेल' आङो क्लिपफोरखौ लानो हादों बाराबो लानाय जायासै माने टाइमबो मोनासैना ओमफ्राय बे बाबुनिनो गिदिरनिनो एसे फिसा बिदिनो न' खाथि खालानि ओमफ्रायहाय गावनि लोगो बांद्रायबो शेयार खालामजोबनो हायासै बांद्रायबो आङो जेबो मा होनो लाजोबनो हायासैना ओमफ्राय जा हायो बेखौनो एसे एनै नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय दिनै नै आङो दा फैनानै दंफैयोमोन ओमफ्राय दा अबेहाय हाबलांनाय जाबावो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबावनोसै ओमफ्रायहाय दा होमबा नायलांबाय थादो आरोना होमबा दिनैसिम मैयानिजोंनो लोगोसे दा नैबेनिफ्राय ओंखारबाय जोङो नर्मदा हस्पिटालनिफ्रायहाय मालायनि अट' गाखोलाहैलायबाय नायगोन मालायनि गारिसो बुंनो ओरैनो हरलाय मानसिया ओरैनो हरलाय बुम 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 नों अट'जों फैदों अट'जों दा नों अट'जों फैदों अट' सालायो नोङो दे फैदो थांसैदो दे सालायदो बुम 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 होनसै बेयाव एसे हाबफैनायबाय नै बुम बुम मामे नै बुम बुम नै गिदिर गाखो बेयाव बायनांगौसो नामाब्रा जानो बुम बुम औ दे बुम बुम सालायदो आयो नालाय मामे आयो औ जेबो जाया बेयाव सोरबाबो रिमट काहे बेयाव जिरायदो नानाया बायदि औ न'आव फैबाय नै भिडिअ'आनो गलाय मोन्देरसो जागुलायबाय बिबार बागान साफा खालामनाया नायनि ए बिबार दान होनदों आयौ मेंबाय नोङो मेंबाय होनदो दे साफा खालामदो औ आयौ
मिनिगासिनो फिसालाया माखासे सानैसो आगैमोना सोंहरदोंमोन ना जे आइखौ लानानैहाय आइया सिन्दुर मानो आसान गाना होननानैहाय सिन्दुर थुवा मानो आसान गाना होननानैहाय बेखौनो आङो नोंथांमोनजों रिप्लाय होनो होननानै फैदों ओमफ्रायहाय सिन्दुरखौ थुयो थुनाया आइयाहाय सिन्दुरखौ होनग्रोसै आङो सिन्दुरखौ थुयो थुनाया आइयाहाय माने ओमफ्राय बाबानि मोनसे फिसा आगोल खानग्रामोन आरोना खानजं बे दङ ओमफ्राय फिसासो बे फिसाजों थुनाय जायो नालाय ओमफ्राय खानाया बुरजा नालाय माने नुस'वा जायो आरोना फिसा जायो ओमफ्रायहाय एखमबा थुनो बावगारो बियो ओरैबायदि खामानि बेस्थ' जानोसैना फुंनिफ्रायनो किटचेनाव हाबनाय ओमफ्राय ओरै फुंनि बाबानो जानाय होनोसै ओजों फिसौफोरनि जानाय बानायनांगौ सासेनो टिफिन जुना हरनांगौ माने फुंनिफ्रायनो किटचेननिफ्रायनो ओंखारमोना आरोना बियो मोखां सुबाय हाखु दाखु मावबाय ओमफ्राय जै आं दसे मावबाबो नै गाव आरो नै बाबुखौ लानाय जायोलाय ओमफ्राय बेना रेस्टआनो गैया जायो आरोना बिदियावनो बियो बावनानै थायो मालाबा फुननो ओमफ्राय बे एखमबा फुनबाबो माने बायहेरायाव थांबाथ' ओंखारबाथ' फुनखायो ओमफ्रायहाय न'आव थाबाबो एखमबा बावनानैहाय ओमफ्राय एखमबा फुनो ओमफ्राय माबायो आरोना बे फिसा जायो नालाय फिसा नालाय माबायाहाय मा होनो खानजङाहाय थुनायाहाय माबा जायो आरोना माने फिसानो नुसुवा जायो बिनि खाफालावहाय थुयो थुनाया बेखौ होनग्रोबाय आङो ओमफ्राय आसानखौ होननानै सोंदों नालाय ओमफ्रायहाय आसानखौ बियो गाननाया बारा गोबाव जायाखै गानोमोन गाननाया आङो माबाखौ गोजाखौ गानबाय थायोमोन बियो आगोलहाय गानोमोन गाननाया गुफुरबो गोजाबो गानोमोन ओमफ्राय गुफुरखौ एसे गोबावसै गानैयाहाय ओमफ्राय गोजाखौ गानबाय थायोमोन आरो आसानखौहाय ओमफ्राय नै दाथ' नै फिसौलाखौबो लानांगौ जायोमोन नालाय गोरलैयावहाय मायावहाय ओमफ्राय बेयाव माबा जायोना उसुबिदा जायो ओमफ्राय बेनि थाखायनो बियो खुनाय जादों ओमफ्राय ओरैनो जोंनि गामियावहाय बेबायदि बिसिनि एजनि मानसिफ्राहाय एफाराब मानि गाननायबो नुखाला आङो बांसिनानो गानलाबो आसानफोरखौहाय ओमफ्राय सिन्दुरफोरखौ थुयो थुनाया बयबो ओमफ्राय बिसिनि एजनिया आरोना बे आइमोनजों समानाहाय बिसोरोहाय बांद्राय आसान गाननायखौ आङो बांसिनखौनो नुनो मोनला सिन्दुरखौ लायो ओमफ्राय बे आइनाबो बिदिनो खामानि दामानि मावनायजोंनो बेस्थ'जोंनो बेफोरखौ माने गानदावै स्टिं स्टार मोननानै बे आसानखौ गानासै आरोना ओमफ्राय खिन्थु सिन्दुरखौ थुनाया थुयो फिसा थुनाय जायो नालाय एखमबा नुस'वा एखमबा बावनानैबो थाखायो मानसियाहाय बायहेरायाव थांनायाव थुयो आरो बायहेरायाव थांनायावबा ओमफ्राय बेनो लोगोफोर नोंथांमोना सोंहरदोंमोन नालाय मानो थुवा मानो गाना होननानैहाय बेखिनियानो आरोना थुयो थुनाया ओमफ्राय गाननायाबो गानोमोन ओमफ्राय बे स्टिं स्टारनै फिसौखौ लानायावहाय बिदियावनो गाननाय जायासै ओमफ्राय बे गानैनिफ्रायनो गानैबो ओमफ्राय ओरैनो बे माबाफोरखौ बायहेरायाव थांबा सनानि आसानखौ गानो बेखिनियानो नोंथांमोना सोंहरबाय थानायलाय आङो बेखौहाय रिप्लाय होनाय जाबाय आरोना थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओमफ्रायहाय मैयानिबो थाफानाय जाबाय बे भिडिअआवहाय बाबुनि बार्थडे दंमोन नालाय बाबुनि बार्थडेआहाय माने न'आव थाङासै बियो न'आव खालामनो नामा होन्दोंमोन ओमफ्राय थाङासै लोगोफोराबो बेयावनो जोब नालाय गावनि लोगोफोरा बेयाव जोबखाय बेयावनो खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय होमबा बेखिनियानोसै लोगोफोर आङो बांद्रायबो लानो मोनासै टाइमबो सोलाबासै बेनि थाखायनो थ' बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं